नंगौ आं दायो दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय निस लिसिं गामियावहाय बे निस लिसिं गामिनिफ्रायनो सासे बर' आगोमा फिसा जाय बर' आगोमा फिसाया दा जोंनि आसामावल' नङा दा आसामनि बायजोआवबो थांनानै बडि बिल्डिं दिन्थिनो थाखाय आगान सुरदों बिथाङा 1919 मायथाइयावहाय जानाय बे भैरबकुन्द फेस्टिभेलनिफ्राय जागायजेननानै दिनै 2022 मायथाइसिमहाय आसाम चेम्पियन जानो हादों दा बिथाङा बोरैहाय जागायजेनखो आरो बोरै दिनै आसाम चेम्पियन जानानै इन्डियान नेसनेल गेलेनो थांगासिनो दङ बेनि गासै गुदि खिथाखौ आङो बिथांनिफ्राय सोंनो नाजागोन नोंथांमोना बिथांनिफ्राय रोखा रोखायै मोनथिनो हागोन जोंनि बर' लाइभ 24 बरायनाय जाबाय नोंथांनि मुङा आंनि मुङा जुनाक दैमारि गामिया जोंना निस लिसिं होनना बुङो निस लिसिं बे बडि बिल्डिं गेलेनायखौ माब्लानिफ्राय जागायजेनदोंमोन कम्पिटिशन हिसाबै आङो 2019 फ्रायनो स्टार्ट खालामदों मिस्टार भैरबकुन्द बेवहाय आं स्टार्ट खालामदोंमोन खिन्थु आं फिटनेस जिमखौ आं स्टार्ट खालामदों 2017 निफ्राय दासिमबो बेसेबांसो गेमावहाय माने कम्पिटिशनाव गेलेखो आङो 2019 फ्राय स्टार्ट खालामनानै 2006 सिम गासै 14तासो गेमाव चेम्पियन जानो हादों आरो बिनिनो खायसे गेमावहाय चेम्पियन जानो हायाखै सेकेन्ड थार्ड बिदि पजिशन लानानै देरहानो हादों आरो आं मोनथिनो हादों बावैसो साननि सिगाङावहाय नोंथाङा आसाम चेम्पियन जानो हादों दा नेसनेल गेलेनो थाखाय थांगासिनो दङ बियो माब्ला जागोन नेसनेल हिसाबै नेसनेला जोंना आं मोननै जायगायावहाय सेलेक्ट जादों थांनाय 1 तारिखआवहाय मार्चनि 1 तारिखआव इस्टार्न इण्डिया कम्पिटिशन जादोंमोन डिब्रुगड़आवहाय बेयावबो आं चेम्पियन जानो हादों आरो मोनसे गलाघाटआव मिस्टार आसाम बेयावबो माने चेम्पियन जानो हादों दा बेनिफ्राय मोननै फेडारेसनाव गेलेनाय हिसाबै आं मोननै जायगायावहाय आं दा नेसनेलनि थाखाय सेलेक्ट जानो हादों आरो दा आं बेवहाय मोननै जायगायाव आं गेलेनो हानाय नङा बेनिफ्राय मोनसेखौनो आं गेलेगोन होननानै आं डिसिसन लादों दा बबे मोनसेखौ गेलेनो होननानै फाइनाल खालामदो लकेसन हिसाबै जोंना बिहाराव मोनसे दङ आरो महाराष्ट्रआव मोनसे दङ दा महाराष्ट्रआव गोजानद्राय जायो बेयाव आं गेलेनाय जानाय नंला आं खाथिनिखौनो गेलेगोन होननानै आं डिसिसन लाबाय आरो बे बडि बिल्डिं एबा फिजिकेलनि जा गेम गेलेनाय बेखौ गुबुन गेलेनायाव थाङालासेनो बोरैहाय बे आयदायावहाय फैखो जेनेबा बे गेलेनायखौ सायख'ना लाखो बिनि गुदिखौ एसे फोरमायनानै होदो माने आङो उन्दैनिफ्रायनो माने आङो मा होनगोन गोदोथ' जोंनि समाव बिदि टिभिफोरबो गैयामोन नालाय मार्केटाव थाङोब्ला बै फट'फोराव नुयोमोन आरो बडि गिदिर आंबो सानोमोन आरो बिदि बडि बनायगोन सानसे देरबा होननानै खिन्थु जेब्ला आं देरनानै बाहाय मेट्रिक पास जाखांनायनि उनावबो जेब्ला हारसिं बेरायनो थिंनो हानाय जायो जेनेबा टाउन सहराव माने नामायोमोन आरो जिमफोर खिन्थु जोंनि उदालगुरियावबो जिमबो गैयामोन बै समाव 2010-19 बे माने 2011 बे समाव जिम गैयामोन 2009-10फोरावसो 11फोरावसो फैदों आं होमबाबो माने गोसो दंमोन आरो खिन्थु उनावहाय जोंनि नैबे डिब्रुगुरियाव मोनसे जिम खुलिदोंमोन आरो आइरन जिम बेयावनो स्टार्ट खालामदों दाथ' जों नुनो मोन्दों दा जोंनि नोगोरफोराव एबा सोहोरफोरावहाय उदालगुरि टंला बेबायदि जेनेबा फिसा टाउनफोराव आरो दा बेबायदि थोजाफा जेनेबा वेल एक्वाइप माने मा गैया जिम गैया आरो जायनि थाखाय नोंथाङा दायो आं मिथिनो हादों बा गुवाहाटियाव दङ दायो गुवाहाटियावहाय बहा थायो गुवाहाटियाव आं जोंनिया जिमा जाहैबाय टिम जुन1 जिम होनना बुङो भागराव दङ बियो बेयाव आङो एज ए फिटनेस कच हिसाबै खामानि मावगासिनो दङ बेजोंनो जि इनकाम जायो आं बेजोंनो गेम गेलेयो आरो बिदि न'खराव सोलियो मिथिनो हाबाय नोंथाङा माने गाव गेलेनायजों लोगोसे गुबुनखौबो फोरोङो दा बे जोंनि बर'नि गेजेरावहाय गोबां मोनथियै दङब्लाबो नोंथाङा दा जोंनि उदालगुरि जिल्लानिफ्राय बिदि आवगायलांनो हादों आरो बे नोंथांजों मिथिनाय सोरबाफोर दंबावो नामा जोंनि उदालगुरियावहाय उदालगुरियाव दंमोन गोबां आंनि लोगोफोर बिदिनो फिटनेसआव इन्टारेस्टेड नाथाय गोबां थाखा फैसानि माने नांगौ जायो नालाय फिटनेस मेनटेन खालामनो थाखाय फैसानि थाखाय आरो जों माने बिदि हेल्प मोना गुबुननिफ्राय जों हेल्प मोनैनि थाखाय जेनेबा बिसोरो उन जाना थानो गोनां जाबाय आरो दा आं गावनि नाजानायाव आं माने गोबां खस्थ' खालामो माने गावनि थांखिखौ जाफुंनो थाखाय बेनि थाखायनो आङो दा नै मोननै दिन देरहानो हादों आरो नेसनेल लेभेलसिम थांनो हानाय मोनथिनो हादों आरो नुनो हादों जेनेबा नोंथांनि रांखान्थि हालोदा एसेबां मोजां नङा आरो बे मोजां नङियावहाय नोंथाङा बोरैहाय स्ट्रागोल खालामनानै दिनै बे थाखोसिम सफैदों आरो बोरैहाय मेनटेन खालामबाय थादों रां रुफा गैयाब्लाथ' जेबो गेम गेलेनो हाया दा बोरैहाय नोंथाङा बे समसिम सफैनो हादों नाजानानै माने आङो जितु जिमावहाय खामानि मावगासिनो दङ आं मर्निं 6टायाव सिखारनानै आंनि दैलि माने
सानसेनि जेनेबा जानाय बेखौ प्रिपेरेसन खालामो आरो 7टानिफ्राय क्लाइन्ट थायो आं 7टानिफ्राय फोरोङो 7टानिफ्राय फोरोंना आङो 3टासिम आं जिमाव थायो आरो 3टानिफ्राय आङो 2 घन्टा रेस्ट मोनो 2 घन्टा आङो रुमाव फैनानै आरो आं जानायखौ प्रिपेरेसन खालामो 2 घन्टा रेस्ट लानानै आरो आं 6टानिफ्राय 5टा बा 6टानिफ्राय आङो क्लाइन्टखौ स्टार्ट खालामो आरो फोरोंनाय एक्जेक्ट लकेसनखौ बुंनानै हो गुवाहाटियावहाय बहा नोंथाङा माने फोरोङो आंनि एक्जेक्ट लकेसना जाबाय ABC महागरना गोलैयो ओमफ्राय मायर हाइट बिल्डिं 9 फ्ल'राव जोंनि जिमा दं दायो नोंथाङा आसाम चेम्पियन जाबाय जुदिसे नेसनेलाव गेलेनो हायोब्ला चेम्पियन जायोब्ला मा मुलाम्फा जागोन मुलाम्फा हिसाबैथ' जों जेनेबा कम्पिटिसन गेलेनानै जोंफ्रा जेबो मुलाम्फा गैया जों जि खरस खालामो जों बेखौनो मोनफिननाय जाया आरो दा जेनेबा नेसनेल लेभेलाव देरहानो हायोब्लाथ' बिदिनो जेनेबा जोंफ्रा स्पन्सारशिपफोर फैयो बिदि आरो दायो बे नोंथांनि बे गेलेनाय आयदायावहाय जोंनि जोंहा गोबां सरकारफोर दङ खुंथायफोर दङ गोबां वेलविसार दङ नोंथांखौ जुदि मिथियोब्ला थारैनो आवगायबोगोन बिदिनो दिनैसिमबो सोरबा गुबुन राजखान्थिगिरिफोरनिफ्राय मददफोर मोनदों नामा दासिमथ' आं बिदि मोनफेराखै माने मोनफेरनाय जायाखै आरोना आरो आं थांथ'नायबो जायाखै आं जि खस्थ' खालामनानै जि इनकाम खालामो बेजोंनो आं नाजागासिनो आरो दाथ' दा नेसनेल लेभेलाव थांनो थाखाय आंहा गोबां खरस दङ दा जेनेबा एसे एनै हेल्प मोनोब्लाथ' मोजां जागौमोन आरो आं नेसनेलनिफ्राय इन्टारनेसनेल आं थांनो हागौमोन आरो जोंनि हारिनि थाखाय आं नाम खालामनो हागौमोन आरो उथिफुनाय सेंग्राफोरनि थाखाय लाइमोनफोरनि थाखाय मोनसे दिन्थि जाना थागौमोन आरो नोंथाङा बुंदों जुदिसे रांखान्थि एसे मदद मोनोब्ला गुबुन जेनेबा वेलविसारनिफ्राय माने नोंथाङा आवगायलांनायावहाय मदद जागोन थारैनो नोंथांजों लोगोसे बे उथिबोनाय लाइमोनफोरखौ मा थुलुंगा होगोन थुलुंगा हिसाबै दानि जिथु देरफुनाय लाइमोन जों नुनो मोनो जेनेबा जों मेगनफोरजों नुनो मोनो गानजा गारि खार्डआव होनाय बेफोरावसो इन्टारेस्ट नाथाय फिटनेसआव इन्टारेस्ट गैया आरोना फेग्रा बेसाद बाहायनाय बेफोरावसो इन्टारेस्ट नाथाय फिटनेसआवबो जेनेबा जोङो नाजायोब्ला गोबां केरियार बनायनो हायो माने गोबां स्कपफोर दङ आरो फिटनेसजों लोगोसे जोङो बेलेग खामानिफोर मावनो हायो